इभिक्सन खालामनायनि बिथोन बिटिएडि ओनसोलाव। बिटिएडि ओनसोलनि रायजो राजाफोरा दुखु खस्थजों सहायनांगोन। प्रमद बर'आ साखाफारा जाबाय। साखाफारा जाबाय प्रमद बर'नि बुलडोजार। गाबखांदों बर'लेण्डनि लाख लाख सुबुंफ्रा। दखल गैयि होननानै बर'लेण्डनिफ्राय होस्रां हरगोन थागिबि सुबुंफोरखौ। बिटिएडिनि 17,407 नखरफोरनिसिम जायखिजाया समावनो फैनो हागौ गाज्रि थासारि। आरो न' सिफाय जाबावगोन बिटिआर ओनसोलाव। मानोना सोरनि सार्थनि मावनायाव फिन आरोबाव खनसेबाव इभिक्सन नटिस बर'लेण्डआव। फिन आरोबाव खामब्लावगोन बिटिएडिआ। बिटिएडिआव न' गैजायै जागोन लाख लाख सुबुंफोरा। जोनोमनि मोनथाय असमियाखौ लाफानानै आदिबासि मुसलमाननिसिम इभिक्सननि नटिस। फिन गायसंफिननायनि जेबो नेम गैया बिटिएडिनि प्रशासननि आखायाव। सोरनि सार्थनि मावनायजों फिन आरोबाव खामब्लावगोन बर'लेण्डआव। नखर नखर इभिक्सननि नटिस। डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारिया 2014 मायथाइयावनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो गांसे आर'जलाइ दैथायहरदोंमोन। बे समावनो बिटिआरनि एक्जिकिउटिभ मेम्बार सन्जय सरगियारियाबो बे एखे आर'जलाइखौनो गथायदोंमोन गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो। बिटिएडिनि 50% हायाव आयेन बेरेखायै दखल खालामनानै दं बांलादेशि मुसलमाना। बै समाव हाग्रामा महिलारिनि काउन्सिलआ मिरु सरकारनि बिथोनखौ मोगथाङाव जानो होआखैमोन। होस्रांनायखौ जागायजेनोब्ला गासै बिटिसिआ खामब्लावगोन गिनाय दंमोन। हाग्रामा महिलारिया सरकारनि बिथोन गनायैखौ फोजोबनो थांगासिनो दं प्रमद बर' सरकारा। जोनोमनि मोनथाय दास कलिता कच राजबंशीनि नखर नखर राननानै होदों इभिक्सननि नटिस। गं 17,407 नखरफोरनो। 1 लाखनिबो बांसिन सुबुंफोरा जानांगोन न' गैजायि। आबुङै आयेन बेरेखायै होस्रांनो नागिरदों प्रमद बर'आ। गबिन्द बसुमतारि सन्जय सरगियारियानो गुबै दायनिगिरिया। बिटिएडिखौ फाननानै जागासिनो दं प्रमद बर'आ। नोंथाङा गावनि फेभरेट शो नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानाय फैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रॉडबैंड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रीमिंग, गेमिं, आपल'ड, डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।